लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौ बरायफैनाय जाबाय। ओमफ्राय आं दा गामियाव थांनो ओंखारदों आरोना गस्लाखौथ' गुफुर गाननांगौमोन। ओमफ्राय दायो मोसागोन नालाय आलासिफोर फैगोन ओंखायनो गानखाना थाबाय आं। माने आर'ज खननो गामियाव बेयाव थांनो नागिरदों लोगोफोर बयबो। आर'ज खननायाव बयबो थानांगौ। गामिनि गेदेरफोरखौ जों उन्दैफोरा खुलुमगोन, मान होगोन, उन्दैफोरखौ अनगोन आरोना बोर होगोन। स' आं दा थांबाय थानोसै लोगोफोरनि आर'जआ खनबायानो आं स्कुलाव थांनानै लेट जाबाय। थांबाय थानोसै आं दा। राजानि थ्रेनै मालाय सिख्लाफोरा साफा साफा सासे हान्जा सारो एप्पा साफा फैनो देलायना फैना सुगोन आरो जों मिथिया मानो फुला जानो जों खुलुमनो मोनाबाना खानायखौ हगारबावबायसो आं दा दानि टेप होनाया खानायानो गेब्रुबायसो थाबाय। सासे नुहुरलायबाय बारो सिख्लायफोरखौबो लानो नायदावगासिनो दाउखुमैखौ। उइ दाउखुमै अरख'जोब्बाय आं। सा लोंनाय सा लोंनाय गथ' जाबावोलै गुफुर गुफुर गानबासो मोजां नुयो। संनाङा सोरबासै दासो इसे मोनैदो सोर सिगाङाव दं खोमा नांखाबाय जाबाय खोमालै किना Bye. Jangan kutu apa dia dah, dia na. Ini malu beri. Aduh. Apa ya?
Aduh. Henry. Masih mendeteban. Janganlah. Lagu nang salah nama. Coba. Masa nggak ada hananya. Kauriper. Marau punya ya? Oh, dengan mobil video mana tadi? Bawa kade. Nah, ijo tahu nih lisina. बेनिखायनो दासिमबो जायफोरा Ayo, जोंनि kita सफैनो kali. हायाखै बेनिखायनो नोंथांमोना जेरावखि थायो এইটো বড়োসকলৰ জাতীয় এটা উৎসৱ যেনে অসমৰ বিহু আছে नांगोन आरो मिथिबायना जों फांसनिटि जानो हानांगोन समजों गोरोबफानो हानांगोन दा फ्राय मानसिफ्रा समजों गोरोबफानायखौ नागिरगासिनो दं खारफागासिनोबो दं आरोना दिनैनि बे माने बादायलु मुगायाव बिराद खारफागासिनो दं नाथाय माखासे मानसिफोर दंबावो दासिमबो समनि मुल्यखौनो बुजिया दा बे मोनसे एग्जाम्पल आं होनि दिनै आथिखालाव मा जाबाय गोबां गिदिर हाइवे 4 लेन 6 लेन बानायगासिनो दं गामि ओनसोलावबो पाक्का लामा बानायदों बिराद सिउ थांनो हानाय जायनि जाहोनाव जों थाब सहैनो हायो आरो जोंनि डेस्टिनेसन बेबायदि खालामदों नाथाय मा खालामबाय सोरबा ओनसोलनि मानसिफ्रा गामिनि मानसिफ्रा ओइ एफा गिदिर लामा बानायबाय एक्सिडेन्टआ बारा जाबाय होननानै लामाखौ रुन्दा भारा खोथेना दोनबाय माने मा जाखो बे स्पिड ब्रेकारनो जों स्पिड खारनो थाखाय लामाखौ मोजां बानायबाय बेवहाय ब्रेकार लागायना दोनबाय हा व्हाट इज द मिनिं अफ ब्रेकार दा मा जाखो ब्रेक लागायनानै जोंनि जौगानायनि ओंथिया बहा थाखो जाय लामाखौ जों गुवाहाटीसिम सहैनायाव बेनिफ्राय 2 घन्टा बा 3 घन्टायाव सहैयो लामाया साबसिन जाबाय नाथाय दा 4 घन्टासो लायो मानो लायो नोङो मोनसे स्पिड ब्रेकाराव स्टप खालामनांगौ पिकआप लाफिननांगौ खमबाबो 4-5 मिनिट जायो जुदि जोङो घन्टायाव 60 किल'मिटार जुदि खारनो हायोब्ला खमावनो बुंबाय माने 5 मिनिटाव बेसेबां 5 किल'मिटार थांनो हागोन ना 5 मिनिट जोंनो नांगौ लाखिनाय आरो पिकआप लाफिननाय होमबा जोंना बे एफा करोड़ थाखा गारनानै लामा मोजां बानायनाय माबा ओंथि थागोन ना जेबो थानाय नङा नाथाय बे जोंनि साननाय हनाया सोलायनो रोङिखाय जों बेखौ होथेना लाबाय जों गावनो बिपदखौ लाबोना लाबाय नंगौ नामा लसखौ जों गावनो खालामबाय खहाखौ दा बेनिखायनो जों समजों गोरोबफानांगौ लामा मोजां जाबाय बास जोंबो जौगानांसिगौलै हाय फाय थाब सहैनो हानांगौ जायनि जाहोनाव थाब सहैनो थाखाय जोङो बिरग्रा बानायदों नङा होमबा बिरखं दा मोनसे बिरखंनिफ्राय गुबुन बिरखंसिम थांनानै जों दसेनो सहैनो हायो जोंनि खामानिखौ मावफुंनो हायो दा बेखौ जों सिन्था खालामनो हरनांगौ आरो जों समजों लोगोसे गोरोबफानांगौ बेनिफ्राय जों फैदो दा बे मोननै बुस्थुआ जुदि थायोबा जों सासे मोजां मानसि जानो हागोन ना गमामायै हागोन नाथाय एसे थागोन आरो हाजोबनाय नङा दानिया फैदो थामथियाव जोङो सासे साफा जोंबा समाजारि मानसिया जाबाय समाजारि नङा होमबा Jambi. Siapa yang naik nama? Hei, halnya yang sama Bandung ini, zoom naik. Halle. Jauh di sini. Bos dah boleh kan ya bu ini.
बेलासिनि आर'ज दंबावो लामा गाथेनाय दं लामा गाथेनाय फुजा ओमफ्राय बे जगार खालामसिगोन दा चलो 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 सिगां रायजोफोर लारि थांनोसै जोंहा ओइ ओइ मासि बेखायदा आंनि फट' साफायनाया जनायाव सान्दुंआ ओरैबायदि दादा नांदो सान्दुंजोंबो दानजोबदो आङो ओमफ्राय आरो गसंनायाव मा जाखो गसंनायाव खुन्था होथेनानै गोसोम आङो हरगासिनो दाबोखौनो मोजां नुयो हरबाथाय मोजां नुवा लेखाखौ